नैजिथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2023 नि थाखाय राननाय हाबाफारिखौ दिनै क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव लानाय जायो। मानगोनां सासे गागि सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावग्रा आरो सोलोंथाइनि बिथिङाव जांख्रिथाय लाबोग्रा बिथाङा सासे लादाखनि इन्जिनियार, इनोभेटर, रिफर्मिस्ट मिस्टार सनम वांचुकखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया दिनै बिथांनो मान बान्था बावनो मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायो। आरो दिनैनि बे बान्था होनाय हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लानानै प्रप'जेल होदों। मानगोनां मिस्टार सनम वांचुक बिथांनो आर'नाइ फालिजों लोगोसे मान बान्था महरै 2 लाख रांनि चेक होनाय जायो। बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लामा दिन्थिलांनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा एसेबो बावनो थाङाखै। दिनैनि बे बान्था राननाय हाबाफारिनि गेजेरजोंनो बर' हारिखौ गोख्रों आरो जौगाथायनि खामानि मावलांनो थांखि लानायखौनो नुनो मोनो। दानिया फैदो बे हाबाफारिखौ लाना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था आरो बे बान्थाखौ दिनै क'क्राझार बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मानगोनां सासे गागि सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावग्रा, सोलोंथाइनि सायाव जांख्रिथाय लाबोनाय एजुकेशन रिफर्मिस्ट, सासे इन्जिनियार आरो सासे इनोभेटर बे बिथां सनाम वांचुक बिथाङा लादाखनि आरो दिनै गासै पृथिबियाव बा भारताव बिथांखौ मिथियै रावबो गैया। बिथांनो जोङो बान्था बावनो मोननानै थारैनो जों गोजोननाय आरो गोग्गानाय मोनदों। आरो UNB ट्रास्ट लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिया दिनै बिथांनो जोङो मान बावदों आरो बिथाङा बे बान्थाखौ आजावनाया जोंनि थाखाय थारैनो गोग्गाथाव आरो रंजाथाव। मानोना बिथाङा रियेल हिर' एवार्ड मोनखांबाय, रेमन मेगसेसे एवार्ड, एसियानि लार्जेस्ट एवार्ड बिथाङा मोनखांबाय। आरो दिनैनि बे एवार्ड फांसननि गेजेरजों बड'फानि जि मोनसे इउनिटिनि बाथ्रा दंमोन, बड'फाया जि सेल्फ डिटारमिनेसन गाव हारि थांना थानाय आरो गावनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जि मोनसे एजेन्डा लानानै बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट इउनिटि थ्रु स्ट्रागल सोमावसारनायनि गेजेरजों जों खौसे थांना थागोन आरो लिभ एन्ड लेट लिभनि थां आरो थांनानै थानो होनि जि मोनसे बानिमोन, बेखौ दिनै बुहुमाव गेवलांसार होनायनि थाखाय ट्रास्ट आरो एबसुआ हाबा मावगासिनो दङ। बड'फानि जि आदर्श, बिथांनि जि सान्थौ सानस्रि, बिनि जि लामा दिन्थिलांनाय, बिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा एक बिन्दोबो जों दोरोदाखै आरो खुनु कारनाव दोरोदनायनि बाथ्रा गैया। बड'फानि जि महान जि मोनसे आदर्श, बे आदर्शआ जोंनि मेलेमाव, जोंनि गोसोआव, जोंनि थै मोदोम दिनै सिथाबनानै दङ आरो बे आदर्शनि गेजेरजों बुहुमाव बर' हारिखौ गोख्रों आरो सक्तिशालि हारि हिसाबै गायसननांगौ। दिनैनि बे एवार्ड फांसननि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जोङो थांखि बा एजेन्डा जोङो माने प्रप'जेल होदों मानगोनां सनाम वांचुक बिथांनो, जे लादाखआव जि मोनसे अल्टारनेटिभ स्कुलिं जि आरम्भ जादों, स्टुडेन्टस एजुकेशनेल कालचारेल मुभमेन्ट अफ लादाख सेगमल, आरो बिनि गेजेरजों ड्रप आउट स्टुडेन्टफोरनि माने अल्टारनेटिभ मोनसे लाइभलिहुड आरो स्कुलिंनि थाखाय जि मोनसे ट्रेनिं आरो जि मोनसे इन्जिनियारिंनि जि बेबस्था, बेखौ एक्सचेन्ज खालामनो थाखाय लादाख बड'लेण्ड स्टुडेन्टस एक्सचेन्ज प्रग्राम, लादाखनिफ्राय 20 स्टुडेन्टखौ बड'लेण्डआव लाबोनाय जागोन आरो बेयाव जोंनि इडुकेसन, जोंनि कालचार, जोंनि लेंगुवेज, जोंनि ट्रेडिसन, जोंनि एनभायरनमेन्ट बिथांमोना बेयाव नायबिजिरगोन, स्टाडि खालामगोन आरो बुजिनो नाजागोन। लोगोसेनो बड'लेण्डनिफ्राय लादाखआव 20 स्टुडेन्ट जोङो दैथायहरगोन, जायनि गेजेरजों लादाखनि एनभायरनमेन्ट, बिनि जि माने थासारि, ड्रप आउट स्टुडेन्टफोरखौ अल्टारनेटिभ लाइभलिहुड आरो स्कुलिंनि जि बेबस्था, बेफोरखौ बिथांमोना बेयाव बुजिनानै थानानै सोलोंनानै फैगोन। आरो जिहेतु लादाखनि माने मेक्सिमाम 90-95% माने पपुलेसना जिहेतु ट्राइबेल लादाखि पिपोल आरो बर'फ्राबो जिहेतु ट्राइबेल, दा बेयाव जोंहा मोनसे इन्टार कानेक्टेड रिलेसन दङ आरो बे रिलेसनखौ, सोमोन्दोखौ जों मजबुत खालामनो थाखाय उननि समाव जोंनि सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ आरो जोंनि फरायसा फरायसुलिनो मोनसे मोजां जिउ राहा दानानै बिथांमोनखौ इमप्लयमेन्ट जेनेरेसन होनांगौ, बिथांमोननो जिखिनि माने मोजां मोनसे केरियार दानानै होनांगौ, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो आरो बांसिन आरो रासिन हाबा मावनो थाखाय जोङो कमिटेड
आरो बेखायनो सनाम वांचुकनो UN ब्रह्मनि मुङै जि एवार्ड सुबुंथिनि जि फायखि बिथाङा जि मोनसे सल्जारनि खामानि मावदों लादाखाव आरो इन्डियायाव जि मोनसे मटिभेसन आरो जि मोनसे इनोभेसन जि लाबोदों बे जोंनि थाखाय थारैनो सोलोंनो गोनां मिथिनो गोनां आरो जों मिजिंथियो जे बिथांबायदि व्यक्तित्वनि सुबुंनो बे एवार्डखौ होनो मोननाया जोंनि थाखाय खाफालनि बाथ्रा आरो बिथाङा बे एवार्डखौ रिसिभ खालामनायाबो बिराद गिदिर बाथ्रा होननानै जों सानो गोजोन्थों। UNB ट्रास्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांनो जि मान बान्था हिसाबै 2 लाख केश एवार्ड होनाय जादों। थांनाय समफ्राव बिनि एमाउन्टआ खममोन देग्लाय बोसोरनिफ्राय बेखौ 2 लाख खालामनाय जादों लोगोसे मोनसे साइटेसन आरो बिथांखौ जोङो आर'नाइजों बरायनायजों लोगोसे बड'फानि जि मोनसे ममेन्टु बे ममेन्टुखौ जों बिथांनो गथायबाय आरो बे मोनसे मर्यादा आरो मोनसे सन्माननि मोनसे बान्था होननानै जों सानो आरो बेखायनो बिथाङा दिनै गावनि स्पिचनि गेजेरजों गोजोननायखौ फोरमायदों। गोबां एवार्ड बिथांनि मुङाव घोषणा खालामनाय जादों किन्तु गोबां एवार्डखौ बिथाङा रिसिभ खालामनो हायाखै नाथाय बिथाङा बड'फानि मुङै बावनाय बे एवार्डखौ मिथिनाय लोगो लोगोनो बा जोंनि माने सेलेक्शना सहैनाय लोगो लोगोनो बिथाङा बेखौ रिजेक्ट खालायालासिनो बेखौ एक्सेप्ट खालामदों। बे जोंनि हारिनि थाखाय मोनसे गिदिर सन्मान जों बेखौ बुंनो सानो। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।